थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङाबा लोगोफोर जोंहा माने दाब्ले दाब्ले जिखुनु माने जोंहा माने आइजो हारियानो माने बेनो हौवा जायो बेनो हिन्जावसा जायो बिसोरो माने रुम सिङाव मोनसे सेक्स भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना नुखार जानो हागौ लोगोसे ससे क्लिप भिडिअखौ नाय बिनि सायाव मा मा बाथ्रा फोरमायगोन गोरोन्थि एबा निमाहा होबानो जाबाय ससे क्लिप भिडिअखौ नायनायखौसो मोजां मोनदोंलै लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो ए टु जेड नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ ए टु जेड बे भिडिअआ माने बबेनि आरो मा जायगानि मिन्थिया लोगोसे एसे माने इन्टारटेनमेन्ट स्टाइल जागोन लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोखि दिनैनि दिनावबो माने सोरबा दरजा फांथेनानै सोरबा आइजोफोरानो माने न' सिङाव साथाम आइजोफोरानो माने बाथाबलायनाय सिथाबलायनाय मोनसे भिडिअ बानायब्लानो माने बिराद भाइरेलबो जानो चान्स थायो लोगोसे बिराद कमेडि जायो आरो आं बेखौनो बुंनो सानदोंखि नोंथांमोननि केमेरामेना सोरमोन आं बेखौसो बुंगोन आरो नोंथांजों मोना न' सिङाव थाना बाग्रायलायदो भिडिअ बानायदो आरो केमेरामेना सोरमोन बेखौसो बुंनो सानदों आरो माने केमेरामेनखौ जों सिनायनाय जायगा लोगोसे सोरबा हौवा मानसिखौबो लानानै भिडिअ बानायनोबो जानो हागौ नाथाय जों बेफोरखौ जों बारा बुंनो थांला लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोखि जेसेबांखि नोंसोर इसेबांखि भाइरेल भिडिअ बानायनो सानो बानायनो हागोन जेबो नङा नाथाय इयुननि थाखाय ओरैबायदि जेनेरेसनफोरा गाज्रि जानानै थाङो आं बेखौसो बुंनो दै उन्दै उन्दै गथ'फोरा माने बेफोरबायदि माने गाज्रि भिडिअ बानायोब्ला मा जानो थांगासिनो दं नोंथांमोना मिथिखायो दा उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों नलेज होनो गोनाङा माने बिमा बिफानि बैसोनि बेफोरबायदि समाव माने भिडिअ बानायोब्ला जोंनि गथ'फोरा ओरैनो अट'मेटिकलि माने आजिखालिनि दिनाव माने गाज्रि भिडिअ बानायनायखौ जों माने होबथानो हानाय नङा आं बेखौनो डाइरेक्ट बुंखायो आरो आं लोगोसे बेखौनो बुंनो सानोखि बेफोरबायदि भिडिअ बानायनायखौ गारलांनो हमनांगौ लोगोसेयै दिनै हमनानै ला ड्रेस गुसुं गुसुं गाननानै भिडिअ बानायनाय दिनै हमनानै ला हारिनि थाखाय मोनसेबो मोजाङै भिडिअ मोनसे बानायनो हायाखै लोगोसे हमनानै ला दिनै नों आंहानो बेफोरबायदि भिडिअ बानायना देखायोब्ला इयुन जोलैनि गथ'फोरा बेफोरबायदि भिडिअ बानायखागोन अट'मेटिकलि आरो हमनानै ला बेफोराव ओरैबायदि माबा थायो माने नोंनि भिडिअ बानायनाय लोगो लोगोनो नोंनि बिमा बिफा बिदा फंबाय ए टु जेड जेसेबांखि बर' रावजों सोमोन्दो लानो हानाय नोंथांखौ भाइरेल भिडिअ जागोन नालाय नोंथांखौ सिनायखागोन गासैबो अट'मेटिकलि नोंथांनि मान सन्मानाबो थप सरबो जानो हागौ आरो बेबायदि भिडिअखौ बानायनायखौ गारनांगौ लोगोसे आं बेखौनो बुंगोनखि जोंहा दिनै बिमा बिफा जाबाय जेला जोंहा दिनै गथ' गथायखौ गियान होनांगोन गथ' गथायखौ मान सन्मान होनो नाजानांगोन लोगोसे गथ' गथायखौ हमनानै ला स्कुलफोराव थिनहरनो नाजानांगोन आनजादाव मोजां उथ्रिहोनो हानांगोन लोगोसे बेफोरखौनो जोंनि खामानिखौ गाज्रानानै गावबा गावनो रुम सिंफोराव भिडिअखौ सेक्सनि भिडिअ बानायोब्ला जौ जुवाजों गोरोबना थायोब्ला बेफोरबायदिबाथ' जोंनि थाखाय बिराद माने जाथावनाङा बाथ्रा बेफोरखौ जोङो दिनै गाज्रि भिडिअ बानायोब्ला जोंनि गथ' गथाया नुयोब्ला दिनैनि दिनाव मा जागोन बेखौ जों भाबिनांगोन आरो लोगोसे दिनैनि दाबायदिनि समाव ओरैबायदि जायो माने हमनानै ला जोङो मोनाबिलिनिफ्राय 7टा 8टा 9टानिफ्राय जोङो कमेन्टखौ फेसबुकफोरखौ नाम हमना लाबाय दै फेसबुक इन्सटाग्राम जाय नोंथाङा जिखुनु एप्सखौ सलायना मोजां मोनो नोंथाङा इउटुबाव नायना मोजां मोननोबो हागौ लोगोसे नोंथाङा फेसबुकाव नायना मोजां मोननोबो हागौ लोगोसे जायबायदि फेसबुकाव नोंथाङा नोंनि फल'वारफोरखौ नोङो जिबायदि बै समाव 7टा 8टा 9टानिफ्राय नोंथाङा जिखुनु माने फेसबुकाव भिडिअ पस्ट खालामबाय लोगोसे फेसबुकाव जिखुनु कमेन्ट रिप्लाइ खालामबाय बिनि उनाव नोंथाङा उन्दुनानै थायोब्ला नोंनि गथ'फोरा खाथि उन्दुनानै थायोब्ला नोंनि मबाइलनि लकखौ अट'मेटिकलि बिमा बिफानि मबाइलखौ मिथिखायो नालाय बिमा बिफाया माने उन्दुना थानाय समाव गथ'फोरा माने अनलाइनखौ गेलेनाय रखम जायो लोगोसे हमना ला 8टा 9टा 10टा 11टालागै गथ'फोरासो आजिखालि दिनाव अनलाइन एक्टिभ थायो बे समाव माने बैफोरबायदि गाज्रि भिडिअआ नोंनिसिम मोनहैयोब्ला माने अट'मेटिकलि नोंथाङा माने उन्दुना थानाय समाव गथ' उन्दुयोब्ला माने गथ'फोरा माने अट'मेटिकलि गाज्रि जानो चान्स थायो बेखौनो बुङोखि माने बेफोरबायदि भिडिअ बानायनायखौ जों गारनांगौ लोगोसे बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला जों इयुननि थाखाय साननांगौ नों भिडिअखौ बानायनाय लोगो लोगो नोंनि उनाव सोर बेकग्राउन्ड थायो बेखौ साननो हानांगोन लोगोसे नोंनि बियाव बिखुनजो गासैबो अट'मेटिकलि माने भाइरेल जानायनि उनाव बिराद मान सन्मान थाङो आरो लोगोसे नोंनि गथ'फोराबो नुगोन आरो कमेन्ट रिप्लाइखौ नुयोब्लाथ' जों माने अट'मेटिकलि लासिं सिं जागोन आरो आजिखालि दिनाव माने ओरैबायदि जानो थांगासिनो दं जोंनि बर'फोरा जोंनि बर' समाजाव ओरैबायदि माने जानो थांगासिनो दं माने समाजखौ समाजखौ बुंबाथ' गोरोन्थि जागोन लोगोसे जोंनि जेसेबांखि फेसबुक सालायगिरि बिथांजोला मोना ना ओरैबायदि खालामबाय थायो कि जोंनि जेसेबांखि खुगाजों रायलायनाय भइसनि राव जेसेबांखि खुगाजों रायलायनाय भइसनि राव हमनानै ला जिबायदि बाथ्राखौ बुंथाव जायो प्राइभेट पार्ट बा जिखुनु आथोनफोरखौ जानो आजिखालिनि दिनाव माने लेंगुवेजजों जेनेबा बर' रावजों लिरजानाय बायदिसो माने आजिखालि किताबफोराव थानाय बा बिजाबफोराव थानायफोर बायदिसो आजिखालिनि दिनाव माने सेक्सजों लोगोसे बाहायफानो नाजानायखौ जों नुबाय दं आरो बेफोरबायदि जानो नाङा लोगोसे जों बेफोरबायदि खालामोब्ला जों बेफोरबायदि खालामोब्ला माने अट'मेटिकलि जोंनि गथ'फोरा माने बैफोर बुस्थुखौबो माने रोखायै मिथिब्ला माने आजिखालिनि दिनाव माने खना खनला जनानै जिखुनु रायलायनाय बाथ्रा गाज्रि खोथाफोरा माने बेफोरावनो डाइरेक्ट बेरखांनायखौ जों नुनो मोनखायो आरो आं बेखौनो बुंगोन दिनै जों बेफोरखौ माने सिखोमानो नाजायोब्ला
अट'मेटिकलि जोंनि गथ'फ्राथ' गाज्रि जाखागोनानो बेफोरबायदिखौ जोङो दिनै भिडिअ गाज्रि नुयोब्ला कमेन्ट गाज्रि नुयोब्ला सोरबा माने आन्डारपेन्ट भिडिअ बानायनो नुयोब्ला रुमफोराव बाग्रायलायनाय भिडिअ बानायनो नुयोब्ला होमबाथ' अट'मेटिकलि 15-16 बोसोरनि गथ'फ्राथ' ओरैबायदि गोसो होजेनखा अब्लानो मा जागोन जों गथ'फोरखौ दुखुयगोन ना बिमा बिफाखौ दुखुयगोन जोंनो सानना लानांगोन आरो अट'मेटिकलि नोंथांमोना मिथिग्रा जानो हागौ अब्लाबो माने बेफोरबायदि भिडिअ बानायनायखौ एसे गारनो नाजालांबाय था आं दाइरेक्ट बुंदों आरो लोगोसे आं दिनै बारा गोलाव खालामब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आंबो एसे गोजौआवसो दंफैयो बिराद गरम जादों नायलाबानो जाबाय नैबे ग्राउन्डफोरखौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जासिगोन ओरैनो माने इन्टारटेनमेन्ट हिसाबै ससे भिडिअ बानायना होनाय जाबाय लोगोसे मानसि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोब्ला आंखौ निसय बर' हारिनि फिसानो गोरोन्थि थाखाय निमाहा जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोब लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों